खालामनो होनाया मा जाखो दे? गाबोन थालिर बिफां नांथारगौ आरो। दे माबार फै। नारजि बुदाङा मानो एसे गोबाव थादों दिनैलाय अफिसावलाय? बेथ' बेलासियाव न'आव फैनानै मोनाबिलियाव दसे बारहावा जानो थाङोमोन। दिनैथ' माथो दाबो फैयाखै। ना सोरबा हिनजावफोरजोंसो थाब आंबो मा सानोथाय। ओमफ्राय दिनै गोसोखौबो बोरैबा मोनबाय थादों मानोथाय? माबाफोर जागोन नामासै? बेफोरबायदि साननो नाङा। आइला जामाइला माथो मादै हाफाङा गेटआवनो दङलै। थांबाय दे मोजाङानो जाबाय। दाथ' ओंखारबोनो हानाय नङालै बे फावगालिया। आं बेखौ लांगोनायावनो दसे नेथ'बाय थानोसै। फावगालि जाबायना? ओंखाम जाखांनायनि उनाव ओंखारलांगोन आं। दे जागोन दे, आं नोंथांनि लांगोना गेटआवनो नेगासिनो। दे। आंनि बिहावजोनि न'आ माथो जोंजोबथारबायलै। हाय माला थाफैनो मोनगोन आं बे न'आव? थाब थाफैनो मोनबा हामसिगौमोन। जियानो जादोंला, बुमा गावना होलांसैलां। ताकातिका हुर्रे! सोर बेलाय? सोर जाखो? सोर बुमा गावफैखो? हांग्रिमोनदे दावखा बेटा! आच्छा, नोंसोर न' सिङावसो दङमोन होमबा? सोर गावखो बे बुमाखौ? आं मिथिया आफा, आंबो मिथिया। नोंसोर नङाबालाय सोर जानांगौ जाखो? मा टाइपनि बुमा बेलाय? दाबो जोबनो रोंलायै? बिहावसोआ नोंजामादैयासो गावदोंलै बुमाखौ, नोंजामादैया। नोंसोरबो गावाखैबालाय सोर फैनानै गावफैखो बेखौलाय? सोरबा बाहेरनि गथ'फोरासो गावनानै थांखो ना माखो? बे अमा राजानि खर'खौ मानसिफोरा जानो लुगैबाय थामारोलै। न'सिङाव थांदो। सोरबाफोर बमाफोर गावबा नांफैलाबायनो हागौ। जागोन दे आफा। साला बे बमाखौलाय सोर गावफैखोब्रा? अमा राजाखौ इसिबां रेजेंआव सोर लागासिनो दङलै? पाक्का एमावबाय थानाय खामानि जागोन बियो। साला स्वाद एमाव बेथाया हाफांनि फिसाजोखौसो गोसथोनो मोनबायना बियो। जेसेबां बादा होदों एसेबांनो बारासो जादों। बहा खारनानै थागोन बेलाय? सानबेसे खारनानै थागोन बियो? गाबोन समफोरनो गुरब्ला न'आव आयै ओंखाम जानो, आयै ओंख्रि जानो होनफैगोन। न' गारनानै खारग्रा। बिहावसो अमा राजा, दाबायदियाव नों आंखौ बिजामादै लायोब्ला नोंनि बिराद खामानियाव फैगोनलै आं। बिराद खामानियाव हेफाजाब होगोन नैबे नेवलाया। हेप्पि दिवाली बिहावसो, हेप्पि दिवाली। अमाफोरखौ मोजाङै खानानै दोननांगौब्रा। हाय बादाबासि अमा राजा। मानोथ' अमाफोरखौ मोजाङै खायाब्रा? मोजाङै खानानै दोननांगौ ना। मालायनि बारि बागान उरला जुबहैयो। नोंसानि बारि बागानखौलाय माला उरहैलाबायखो जोंहानि अमायालाय? आरो अमाखौथ' खानानै दोनखायो जोंहा। मालाबा गाव हारसिंनो दिरुङा जनानै बहा खारो आरो जोंहानि न'आवबोथ' मालायनि दाउ अमा फैयो। आंथ' जेबो होना। नोंनि प्रब्लेमब्रा। हरफोराव बेफोरबायदि दाउ अमा नागिरनो समाय लाना नोङो। नोंहालाय मा जादोंहाय? मा रागा? मालाय अमा नागिरनाया जानला माला होनफैलाबायनाहाय। आं जाबाय नोंनि अमाखौ। नंमारगौ नामाहाय? गोदोबो नोंसोरो सासे दुमफावनि अमाखौ जादोंना? सब मिथिजोबो आं नोंसोरनि आखलखौ। दासिमबो सोलायाखै नामा? ओमफ्राय नोंहालाय मानो हरना गुना अमा नागिरबाय थानांगौ जाखो? सिख्ला मानसिफोरानो एसेबां खस्थ' मावो नामा? खस्थ' मावाबा नों जाहोगोन आरो? जाहोगोनथ' आरो, नों जुदि आंजों गदाय थायोबा। मिथियालाय खर' गाज्रिसो जामारबाय नामासै? मा जाजाद होनबाय थायोहाय? नोंजोंलाय मानो गदाय थानांगौ जाखो? आंहा हौवा जोबनो थांदों नामा? नों हौवा मोनखालाब्रा दुमफाव, बेनिखायनो आंजों गदाय फैदो। मानो होनोब्ला नोङो हौवा मोनला नालाय दाबो बिदिनो दङ। नोंखौलाय सोर लांबावनांगौ जाखोब्रा दुमफाव? नोंखौ हाबा जानाय हौवाफ्रासो लांसिगोन, बेबो गदाय। आंनि बराद लिरनानै होनो नों सोर? आंखौ सोर हाबा लागोन हाबा लाया बेखौ नोङो बुंनो सोर? नों भगबान नामा? जानला माला नांलायनो सुथा लाफैबाय थानाय आंजों। अमा गोमानायाबा मा जाखादों आंहा? नोंहा हिनजाव गदाय लानो गोसो जादों, लाहैबानो जाबाय आरो। मालाय मेल्ला हिनजावफोर गोसोथोलायबाय थाखायो माथो दानि जुगाव। नोंसोर बायदि हौवाफ्रालाय। ओमफ्राय जोंफ्रासो बदना माखासे हिनजावफोरनि थाखायनो। जोंफ्रासो सानफ्रामबो खस्थ'। बिथिंजाय खामानिनि खस्थ', बिथिंजाय एडिटिंनि खस्थ', भिडिअनि खस्थ', गासिबो खस्थ' खालामनायाबो जेबोखौ मोनो बदनामसो। आरो बिनि सायाव नोंसोर बायदि मानसिफोरा जात होनफैबाय थागोन। बांद्राय आंखौ जात बुंनानै लाना अमा राजा, जोबगासिनो जोंनानै गोदनानिफ्राय खि ओंखारहोजागोन। गोदनानिफ्राय खि ओंखारहोजागोन? मा होननानै थांखोलै बियो आंखौ? ओइ दुमफाव! अरे दुमफाव! माथो फाग्ला अमा राजासो। दा आंखौ नुबानो नांलायलायगोन ना बियो? आच्छा, बमब्रमा। अमा राजा भाइ, आं नोंजों नांलायनो गोसो गैया दै। दासो अफिसनिफ्राय आं मेंनानै फैदों। दा आं न'आव थांनानै आराम उन्दुहैनांगौ। दावहा जानायनि सिगांनो जेनखाबाय नामा नोंहा? नों मा सानलै अमा राजा? नोंनि जिउआव खामानि गैयाबा आंनि जिउआव जोबोद खामानि दं। मा खामानि दं नोंनि जिउआवलाय? बे नंखाय मालायनि हिनजाव खारनाय, मालायनि हौवा खारनाय, बेफोरखौल'सो होयो।
माखौ एसेबां थिफुट लालै नों बमब्र बे फिसा निउस चेनेलखौ लानानै बे निउस चेनेलजोंनो आं ओंखाम बोथिसे जानो हादों मिथिबाय मालायनि बख्ल'नानै जायाखै मालायनि थगाय थसि खालामनानै जायाखै नोंसोरबायदि मानसिनो ना सनानि थोरसि होबाबो फिथ्लायनि थोरसि लानानैसो नोंसोर भिक्षा बिगोन महाराजा बांद्रायबाय खुगाया लागाम हो रायजो राजानिफ्राय फैसा जाख्रुबनानै मोजांसो बुंदों माथो इलेक्सनाव जेनखो नोंलाय खामानि गैयै साला गावनि उदैखौल' नायग्रा आइयाव बिदि होनथारबायना नों नोंजों लाजि फोनांबाय थाजाया आङो नोंनि जेबो जाखायाखै मिथिबाय आच्छा बिदिसो बुंदों आरोना दिनै आं गिनायाव गैयाब्रा नांनोबा नांनो होननानै बुंखा औ जेब्लाबो रेडि आं दिनै हाराम मोदोम बायख्रुबजोबलायनाय होगोन आं नोंखौ आंबो मालाय नायनानै थागोन नामा फै आच्छा बार' थाइबानि लारु पजाव दंलायथारो माथो नोंलाय दिनै आं जसाव दं नोंजों बेसेबां लाजि फोनांबाय थाजानोलै जेसेबांनो लाजि फोनांजादों एसेबांनो नों बांसिनसो खर'आव जिरायनानै हासुबाय थादों नामा मा सानो सान आच्छा बिदिसो होनथारबायना नों बायला नों आंखौ थाम्फै खेलेर होदोंना नोंखौबो गारनायाव गैयाब्रा नांबावगौबा फै महाराजा हय दिनै नों दुलुनगोन हय आं दुलुनगोन थेवबो दिनै आं नोंखौ दामालासिनो थाङालै न'आव आच्छा फै हे गुरलाब माथो बुलायदोंसोलाय बुलायनाङा सोर नोंलाय मालायनि खामानियाव हेंथा होफैनो आं नेवलाया आच्छा थिफुटला नेवला बेनिफ्राय माबार ओंखारलां बिदि बुलायनो हामा आरो अन्नानै नोंथाङा निउसनि मानसि जालायनानै मानो बुलायनो नागिरदों आं नोंसोरनि बुलायनायखौ भिडिअ रेकर्ड खालामबाय आरो नोंखौबो उल्टा निउसआव होफिनगोन दा मा भिडिअ रेकर्ड खालामदों औ भिडिअ रेकर्ड खालामदों नों जुदि बांद्राय खालामोबा बे भिडिअ क्लिपखौ बेलेग मोनसे चेनेलाव हरगोन बबेनि थिफुटला गथ' नोंलाय बे गामि खाथिनि बै गामि खाथिनि आरो खाथिनि नोङो जोंनि भिडिअखौ होबा मा जानो लोगोसे हनै एमएलएजोंनो बुलायदों आं बदनाम जाबा जाथों आजिखालि बदनाम जाबासो फेमास जायो अब्लाबो बुलायनो मोना आरो नों साननाङा बियो हारसिं होननानै आंबो लोगोसेयाव दंफायो थोद बुर्ब गथ' आंनो नाङा नोंखौ थां नङाबा दोखो दाग जागोन आंजों जेबोला हेफाजाब होयो हेफाजाबखौ लानांगौ ने नोंथ' देनां इलेक्सन गेलेगोन ना बे इलेक्सनाव आं बिराद खामानि होगोनथ' सेंग्रा सिख्लाफोरखौ जाफुंनाय सेंग्रा सिख्लाफोरखौ आङो बुथुमजोबगोन ना आच्छा औ आं बिराद खामानिनि मानसि महाराजा दिनै आं जेबो बुंथ'ला नेक्स्ट टाइम जुदि लोगो मोनबावो खोथाया दिगदार जागोन ओइयाव मानो थांखोलै बे आंखौ जेबो बुंथ'नांलालै ओमफ्राय आं नोंनि खोथाखौ मानो लागोन लानांगोन मानो होननानै बुङोब्ला आं मानसि बुथुमनायाव जोबोद गोरोंथार मानसि बुथुमनो बिराद रोंगौ आङो आरो आंनि खोथायाव गोबां मानसियानो गोजावो आंथ' गोजावाखै गोजावाबाबो सानसेबाबो गोजावगोनब्रा आं मानसियानो बिदिनोखा गोबावजों नङाबाबो आङो बयजोंबो अनजायो आच्छा आंनि फिसाजोनि थाखाय बुंदों नङा होमबा मानो बुंनांगौ जाखोब्रा आं नोंनि थाखायसो बुंदोंना नों इलेक्सनाव देरहानांगौ ना नाङा आं हेफाजाब होगोन ना ओइ आंनि खर'आ बिराद गाज्रि जानानै दंखायो आंखौ जेबो बुंना नङाबा नोंखौसो दांग्रां नै गुड नाइट आंनि फिसाजोखौ गोसो थोनो खायदा नागिरनायखौ आं मोनथियाखै र इलेक्सना जोबागौ माने आं जेबो मावथ'ला इलेक्सनाव देरहाखांनायनि उनाव साफा बदला लाजोबगोन आं खिथेर लाजोबगोन आं महाराजा थुरि थांनोसै आच्छा बार' थाइबानि लारु नोंखौ रावबो नुवाखैना न'नि मानसिफोरा नुवाखै दाबो सम दङ फावालि नोङो सानबावना नायलाय नों आंजों थांफानो हामारगोन ना जेराव नों दं बेवहाय आं दं बांद्राय सोंबाय थानांला फैदो थांनोसै मा जाबाय थाखो महाराजा दा न'नि मानसिफोरा नुबा जारला जागोन फैदो माबार आच्छा बार' थाइबानि लारु महाराजा जों दा बहा थांगोन दाथ' ट्रेनबो गैयालै बासबोथ' मोननाय नंला दा हरसेखौ जोङो बहाबा माबा मोनसे खायदा खालामनानै थानांसिगोन नोंसो खस्थ' खालामनो हागोन ना हायाथाय हागोन दे मानो हाया जानो दा जों बे जायगायाव थाबाय थायोब्ला आइया जुदि आंखौ न'आव नुवाबा दानो नागिरगोनथ' आरो नोंसानि आइयाथ' हले देनजारसोखा बेनिखायनो जों गामिनिफ्राय बिराद गोजानाव थानाया मोजां जागोन औ सोरबाफोर नुबा जोंखौ हमनानै बुयोबा मा जानांगौ दे बेनिखायनो थाब थांनोसै ना औ थाब थांनोसै महाराजा बहा थांनो नागिरदों नोंसोरलाय इसिबां हराव जेरावबो थाङालै फावगालिखौसो न'सिम दोनहैनो नागिरदोंमोन आं फावगालिमोननि न'आथ' बिथिं नङाना बहा थांनो नागिरदों नोंसोर जेरावबो थांनो नागिराखैलै जों जेरावबो थांनो नागिराखै महाराजा मोजाङै खोन्था आंनो बहा थांनो नागिरदों नोंसोर
न'नि मानसिफोरा मिथिगौ आरो नोंसोर बहा थांनो नागिरदों। एमाव राजा आं गिबाय। एमाव राजा बुं मोजाङै आंनि सिगाङाव। आंखौ थगायनो दासान नोंसोर बहाबा थांनो नागिरदों आरो ना। औ मादै आं नंखायखौ मा बुंनो। जोङो फावगालिजों आंजों थांनो नागिरबाय बहाबा। नाथाय बहा थांनो नागिरदों? बहा थांनो नागिरदों नोंसोर? जों बे खोथाखौ खोन्थाथ'नो हानाय नंला। खोनासं नोंसोरो न'निफ्राय फैदोंना न'आव थांफिननो थां। बिदि खारनानैलाय न'निफ्राय गोजानाव थाहैना बहा थाहैगोन नोंसोरलाय? न'निफ्राय गोजानाव थाहैनाया एसेबां गोरलै नङा। मादै जों न'निफ्राय खारनो गोसो गैयामोन। नोंथ' मिथिखायो मादै जोंहानि न'खरजों आरो बिसानि न'खरजों इसेबो नायलायनो हाया। माने जोंनि सोमोन्दोखौ लानानै आरो जों सानैनि गोसो थोलायनाया जोबोद सैथो आरो गुवार। जों मालाबाबो गारलायनानै थानो हाया मादै। बेनिखायनो मादै जोंखौ हायोब्ला हेफाजाबसो हो। हेफाजाब? औ मादै नोंबोथ' जोंहानि आफाजों गोदो गोसो थोलायलायोमोन ना। नाथाय नोंसोरनि मोजां मोनलायनायाबो जाफुङासै। थिग बिदिनो जोंनि मोजां मोनलायनायखौ बिदि बोखारनानै दाहो मादै। अन्नानै जोंखौ हेफाजाब होदो मादै। जोंखौ न'आव खोन्थाथ'नाङा मादै। जोंखौ हेफाजाब होदो मादै। जोंनि मोजां मोनलायनाया जुदि गावस्रालायनांगौबा जों थांनानै थानो हानाय नङा। अन्नानै जोंखौ हेफाजाब होदो। औ मादै जोंखौ हेफाजाब होदो। अन्नानै न'आव रावनोबो खोन्थानाङा। नाथाय न'नि मानसिफोरनिफ्राय खोथा लाखुमानाया जोबोद गाज्रि ना। मादै सैथो मोजां मोनलायनायाव गासिबो जाजोबोनो। जोंनि मोजां मोनलायनाया जाफुंबानो गासिबो थिग जागोन मादै। अन्नानै जोंखौ हेफाजाब होदो मादै। आं एसेबां उन्दै गथ'फोरखौ बेफोरबायदि हगार हरनो बाथारदोंमोन। नाथाय खोथाया जेब्ला सैथो मोजां मोनलायनायाव फैयो अब्ला आंबो गलियो। मानो होनोब्ला सैथो मोजां मोनलायनायखौ मोनाबा, जायखौ जों गोसो होनानै मोजां मोनो बेखौ मोनाबा माबायदि दुखु जायो बेखौ आंनिख्रुइ अनगा सोर मिथिबावनो। बेनिखायनो गोसो गैयाबाबो हेफाजाब होनांसिगोन आं गथ'फोरखौ। आच्छा बहा थाहैगोन बेखौथ' आंनो खोन्थानो हायो ना? जों फनाव गासैखौबो खोन्थाहरजोबगोन दे मादै। जों नोंखौ थगाया। दालाय बे हरावलाय बहा गारि मटर मोनबावनो नोंसोरलाय? फुदो जोंहानावनो। गाबोन फुङावनो ओंखारलांदो। नाथाय बेफोरबायदि ओंखारलाङोब्ला जों जुदि गाबोन फुङाव ओंखारलाङो सोरबाथ' जोंखौ नुगोन ना। जागोन दे दाउला दाउ गिसिबानो आं नामथेखौ दोनलांनो खोन्थागोन। आदैखौबो मोनथिबावगोन होनबा? जेबो नङा दे नोंसा आदैयाबो मानिखागोन। दिनै जोंहानावल' थाथ'दो दे। मादै नोंखौ जों फोथायनो हागोन ना? नों न'आव खोन्थाहराथ' मादै। नों जुदि न'आव खोन्थाहरो जोंखौ नुफिननाय नंलालै नों मादै। जागोन दे सैथो मोजां मोनलायनायनि हेंथायै आं मालाबाबो गसंनो हाया। आं सानो नोंसोरल' मोजाङै थाबानो जाबाय। जेरावखि थाहैया मानो आंनो खौरां हरबानो जाबाय। जागोन दे मादै। थौदो अब्लालाय सोरबाफोर नुगोन। औ मादै। आं मानसियाथ' मा जामारखोब्रा? मानो रागाल' जोंबाय थाग्रा जाखोब्रा? ना बैसो जालांबा मानसिफ्रा इदि जालाङो? ओहो गासिबो मानसियाथ' बिदि जाया। नाथाय आंनि बेलायावलाय मा जाखो? ना खामानि गैयैखायसो बेफोरबायदि मोनदों। गोदोथ' बिदि एफाग्राब बिदि नङामोन ना आङो। रागाखौथ' जोंखायो गोदोनिफ्रायनो। नाथाय दा मानो बारा जालांखो? ना खर' मेलेम गैयैनिफ्रायसो बारा जालांबाय। जायनि थाखाय आं एमाव बेटाखौ होखारहरलायबाय दिनै। बे मूर्ख गथ'नि खोथाखौलाय मानो रायखांबाय थाबावदों आंलाय? बेखौसो हाफांनि फिसाजोखौ गोसोथोनो होदों। गोसो थोनाङा होनबाबो थाथों लानानै खारथों बहा खारो मा जायो जाथों। माबा मोनसे खैफोद जाबाल' आंखौल' आफा होननानै दाबुंथों बियो। दानि जुगाव गावनि फिसाजोबाबो अननानै लाब गैमारालै। उल्था रोङोबा आथिं आखाइ रायोबा उल्थासो एटिट्युड खोन्थायो माथो। बेनिखायनो फरेन कान्ट्रिनि मानसिफोरा 18 बोसोर बैसोनिफ्रायनो फिसाला फिसाजोफोरखौ बेलेग खालामखायोलै। 18 बोसोर बैसोनिफ्रायनो उदां जानानै थाखायो फिसाला फिसाजोफ्रा। बिसोर मा मावो मा मावा बिसोरनि जिउआव बिसोरनि बिमा बिफाया जेबो इन्टारफेयार खालामा। जोंनि इन्डियाआवबो बिदि जाबा हामसिगौ। अब्ला जोंबो फिसा फिसौनि टेनसन लायालासिनो आराम थांनानै थानो हागोन। मा सानबाय थाग्रा जादों आंबो। नै एमाव आबाया फनखौनो थिखोआखै सुइच अफसो खालामनानै लाबाय। लोगोफोरनि नाम्बारफोर दंबायबायोबा सोंहरदो दे। बहा थाङो बहा मायो गावनि खोथासै। सेंग्रा जाबाय मालाय गावबागाव डिसिसन लानो हाग्रा जाबाय। बेफोरखौलाय आंलाय मानो नागिरबावनांगौ जाखो? नाथाय नोंनिथ' फिसाना दा बेबा बहा लायसिलाय दंहैलाबायो। ओंखाम जादोंना जायाखै? बेफोरखौ सानबाय थानांला नोङो। गाबोन गुरब्ला नुजाफैगोन आरो आंनि सिगाङाव एमाव बेटानि खोथा दारायखां। आंहा गावनो मा जानानै दङ। आंहा गावनो बायराव मा जानानै फैयो आरो नों कें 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 होनबाय थायो। बेहाय आंलाय माथो बुंबावनो। साला बे हिनजावफोराबो सान्थिं थानो होआलै। फावगालि आयो दिनै इसेबां थाबनो उन्दुथारबाय बियो। सनानि आसानखौ बहा दोनदों बेखौसो सोंनो फैदोंमोन आं। फावगालि बे सनानि आसानखौ बहा दोनखो नों? मानो उन्दुनाय मानसिखौलाय फोजाबाय थादों? नारजिबुदां दिनै इसेबां लेट जाबाय नोङो? आंलाय माथो मालाबा लेट जानानै फैखायो। माने नोङो बेलासियाव फैफिननानै मोनाबिलियाव ओंखारलाङो नालाय। दानाथ' नोङो डाइरेक्ट मोनायावसो फैखायो बेनिखायनो सोंदों आरोहाय। एसे खामानि दङमोन। जागोन दे ओंखाम खुरैनि र' आं।
ओमफ्राय फावगालिखौलाय मानोथो फोजाबाय थादों नोंलाय? माबाहाय सनानि आसानखौ बेखौ दोननो होदोंमोन आङो आलमारियाव माथो नागिरबाबो मोनासै आं बेनिखायनो सोंनो फैदोंमोन आरो गाबोन फुङाव सोंदोब्रा थां दै गुदुं फुदुंहैलाय एसे गारमाखौ गुसु मोनगासिनो आं। औ आंबो एसे गगा मोनहां माहां मोनगासिनो गाबोन आराम दाउ जाला फुदुंनोसै आं। जागोन दे। सानसेलाय लोमजादोंसो खोमा खम्बलखौबो जि गिदिर जोमनानै थाबाय। दे गाबोन फुङाव सोंबानो जाबाय। जागोन दे। आच्छा होमबा नोंसोर सानैया होमबा थिरां लामारबाय। औ आदै आरो हिनजावसायालाय? आंबो। नोंसोरो बांद्राय उन्दैबो जानानै गैला बांद्राय देरद्रायाखैबो अब्लाबो फंनैसो भाषण होनोसै आं। बे हाबा होननाय बुस्थुआ बुहुमनि बयनिख्रुइबो गेदेरसिन मोनसे डिसिसन दै। जाय डिसिसनखौ लानायनि उनाव आं मानोबासो खालामफ्लांनाय आं मानोबासो बिदि सानफ्लांनाय होननानै बुंबाबो सिगांनि बायदि जाया। नोंसोर जुदि 100% सियर नोंसोरो जुदि बुहुमजों मोगा मोगि जानो हायो होमबासो बे डिसिसनखौ लानांगौ। जों हागोन आदै जों हाथारगोन। औ जों हागोन जों गासैखौबो सौसिजोबनो हागोन। जेराव एमाव राजा थायो बेवहाय आं थांफाखागोन। फावगालि नों उन्दैनिफ्रायनो जोबोद मोजाङाव देरबोबाय। नों दा खस्थ' खामानि मावनो हागोन आरो? औ आं हागोन। जेराव एमाव राजा थागोन बेवहायनो आंबो थाफागोन मोजाङैनो खुसि खुसियैनो। जुदि एमाव राजाया मालाबा समाव नोंखौ खैफोदाव खोख्लैयो अब्ला आं मिथिगौ एमाव राजाया आंखौ मालाबाबो खैफोदाव खोख्लैया। खैफोदा माला मा जायो रावबो बुंनो हाया फिसाफोर। आरो थाखा फैसा नांथारगौ दे। थाखा फैसा खामायनो हाबासो बे बुहुमाव थिखिनो हायो संसार जानो हायो। आं खामायगोन आं गासैबो खामानिखौनो मावगोन। नोंसोर जुदि एब्रा एब्रा थांनो ओंखारथारबायबालाय आंबो हेफाजाब होनोसै दे। ओंखामा संखाबायना? औ ओंखामा मोनजोब्बाय। आं नों दुगैहैदोल'। जागोन दे। एमाव राजा नोंसोर जिरायथ'दो दे। ओमफ्राय जोंलाय मोनालाय बहा थांदों? बिसोर गैया बिबै मोनावसो दंहैयो खालि फुजानि थाहैखाबाय। दे होमबालाय होमबा ओंखाम खुरैनि नोंसोर थाथ'। एमाव राजा थौ दानो थांनोसै ओंखाम जाखांनानै। जोबोद गिनाय मोनदों। मादै सोमसेया जुदि आइ आफामोननो खोन्थाहरो मादैनि सायाव फोथायनाय दङ आंहा बे खोन्थाहरनाय नङा। गाबोन जायखिजाया जों फुङावनो थांनोसै दावराव गिसिबानो। ट्रेनाबोथ' फुंनि 7टायावसो फैगोन अब्लासिम जोंखौ सोरबा नुबा देनां गारि भारा लानानैनो थांनोसै गुवाहाटि फारसे। दानो फैसा बेसेबां गारनो हानाय नङाना। आङो आइनि सनानि आसानखौ लानानै फैदों। सनानि आसानखौ लानानै फैदों? औ सनानि आसान खमैबो 1 लाखनि बारा जागोन। 1 लाखजोंथ' जोङो सोलिथ'नो हागोन ना खामानि मोनजासे। नाथाय नों मानो लानानै फैखो बेखौ? एमाव राजा आंखौ सैथोखौसो मोजां मोनोबा सोंबाय थानांला नों। जायखिजाया नोंजों जुलि जानानै आराम थानो लुगैबाय आं खामानि मावनानै। जागोन दे जागोन नों जिंगासि नाङा। I love you एमाव राजा। I love you too। बमब्रा र' माबा सानदों आं। आयो बाला बिदि जिरायनानै सानो आरो। उनाव सानबाय था आं मोनसे खोथा खोन्थानि। आंना बे मैगं थेलाया बेखौ बायनानै लाबोबाय। मा मैगं थेलालै? आं मैगंनि बिजनेस होनोसै बाय नोंनो खोन्थाखादोंमोन ना। आच्छा बे टफिरामनि होनाय फैसाखौ बेखौसो बाहायबाय। दे फैसाया मोनफिनबा थाबैनो हरफिन। आजिखालि मालायनि फैसा लानानैबो दोनजाया मालायनो हेफाजाबबो होजाया जुगानो बोरैबा जाबाय खन्थाइफिनोसो। बेथ' नंगौथ' आरो। दिनै अमा राजाजों एसे जालायना फैदों आं। बाथामिस अमा राजाया नोंखौ मा मोनबाय थायोहाय सनमान गैयि खालामथारो। र' बाला आं माहाजोन जागोन बिनि उनाव माबायदि लेभेल खोन्थागोन आं। दे बेफोर उनाव जाबाय थागोन ओंखाम जानोसै दे। दे फावगालि दे उन्दुदो। एमाव राजायालाय? एमाव राजाया आदैजों रायलायगासिनो दङ। दा थरल'नि रुमाव उन्दुथोंसै बियो। नों बेवहायनो उन्दुनोबा उन्दुदो दे। औ आं बेवहायनो उन्दुगोन। दे होमबालाय जांगोन आं जि लायनानै होफैनि। आं जि जोमा। मानो दा गोजांनाय जाबायना बोथोरा जोमनांगौसो नङाबा लोमजागोन। आं जि जोमा। मानो? जि जोमनानै उन्दुबा गाबोन आं फुङाव थाब सिखारनो रोंनाय नङा। बेखायनो आङो उन्दुनो बादों। आं फोजागोन दे। फावगालि दे उन्दुदो। नै माबा फुङाव सिखारनो रोंनाय नङा होननानै उन्दुलासो होनबाय। आला बिदि जायो नामा? उन्दुनानै ला एसे। आं उन्दुआ। आं जि लाबोनानै होफैनि। नि बिसनाखौबो बानायखाबाय दे। जागोन दे मादै। मानो उन्दुआ? आं फुङाव सिखारनो रोंनाय नङाना। आरो सिखारनो रोंनाय नङाबा जों थांनो मोननाय नङा।
आरो आइ आफामोना जोंखौ लांफैफिनगोन बेनिखायनो आं दिनै उन्दुआ उन्दु 3 घन्टासो गोदो आरामसे उन्दुनो मोनगोन ना 3 घन्टाखौ आं मबाइल नायनानै हगारगोन उन्दुब्रा दे आंबो दसे उन्दुनोसै आं मबाइलाव एलार्म लगायखाबाय दे मा सानबाय थाखो अखाफोरखौ नायनानै जेबो सानाखै ओमफ्राय बे गथ'फोरखौ मा खालाममारनांगौ जाखो मालायनि सैथो मोजां मोनलायनायखौलाय बोरै जोंलाय हेंथा होनो आरो जों हेंथा होनो सोर दे गोदाव सोराव बुंथारबाय गथ'फोरा आंबो बादोंमोन बिसोरखौ हाबा जाजानो नाथाय मा खालामनो अख्राथारना दानो बोखागोन दानो माबा मोनसे जाबालाय आंबो बेखौनो सानदोंलै दानो हगारहरगोन माबा मोनसे जागोन अब्ला आं गावखौनो बोरै निमाहा होगोन दे आरो बिनि सायाव मालाय बिमा बिफा फैसा थाखा गोनां गोजा गेजेराव जोंसो बोरैबा दाय गोनां जागोनलै बेनिखायनो सानदों आं सानसे एसे गथ'फोरखौ आंबो बेखौनो सानदों आया माथो बिसोरो गुबुनसो सानदोंलै जानाय नङालै आं फावगालिखौ लानानै थांनांसिगोन दानो अब्लाबो माथो खालामबावनो सैथो मोजां मोनलायनायखौ बोखावनानै होयोबा पाप नाङोनो आं बे पापखौ लायाहाय जाबाबो जाथोंसै गथ'फोरा गावसिनि लामाखौनो लाथोंसै दे होमबालाय गेजेर गेजेर फन लानानै खबर लाबाय थागोन दे हराबो थौथारबाय उन्दुनायसै फावगालि सिखारदो एसेबां थाबनो फुं जाबाय फुं जायाखै सिखारदो बिसोर जोंखौ आइ आफानो गथायनोसो नागिरदों सिखारदो थांनोसै आं सानखाथारदोंमोन बिसोर जोंखौ आइ आफानोसो हरफिनगोन होननानै थौदो दे थौदो राजा आं गिनाय मोनबाय गिनाङा दे माबा मोनसे जाबा आं दंना गासैबो बिबानखौ आं लागोन बिदि जाया नै बास गंसे फैदों नाइट सुपार बास गुवाहाटि थांगोन बियो लाखिदो दे एसे खाथियाव मोनफैदों वादी